ड्राग्स बाहायनाय, उन्दै बैसोआव जौ जुवा निसा लानाय, उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय जानगाराव थानांगौनि हानजा सुरदों। नंगौ, चिरां बिजनी दखरा एबसुनि सिङाव थानाय सुबाइजार दालाइ एबसुआ दालाइ एबसुनि सिंनि गंब्रै फरायसालि सुबाइजार गोजौ गेजेर फरायसालि, बागदुवार गोजौ फरायसालि, फुंबिलि गेजेर फरायसालि आरो दानसोरां गेजेर फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै आइथिंनि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। बे आइथिंनि सांग्रांथि हानजा सुरनायखौ बेखेवना होनानै बिबुंथि लाखियो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा। लोगोसे बाहागो लायो बिजनी दखरा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारी, सुबाइजार गोजौ गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो दालाइ एबसुनि गोबां बिबानगिरिफ्रा। बाहागो लाना चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारीया बुंथियोदि उन्दै बैसोआव ड्राग्स जौ जुवाजों गफबनाया समाजनि बेरेखा, उन्दै बैसोआव हाबा जानाय, गारि सालायनाया समाजनि बेरेखा। बेखायनो बेफोरनि हेंथायै फरायसाफोरखौ लाना हानजा सुरनो गोनां जादों होनना बुंथिदों। बिथां आफादगिरिया बुंबावदों, इसोर सिबिनाय फुजा होनायखौ एबसुआबो फोथायो, एबसुआबो फुजा होयो। नाथाय फुजानि मुङाव, इसोर सिबिनायनि मुङाव समाज बेरेखा खामानि मावोब्ला एबसुआ सिरि थाया। फुजानि मुङाव जौ जुवा सोरखि खेला बायदिफोरखौ बन्द खालामनो एबसुआ गोख्रों खावलायदों। सुबाइजार दालाइ एबसुनि बानजायनायाव दिनै सुबाइजार ओनसोलाव थानाय हायार सेकेन्डारि, हाई स्कुल, एमइ स्कुल बा गुदि फरायसालि गासै गंब्रैसो फरायसालिनि फरायसाफोरखौ ज' लानानै आरो बे ओनसोलनि समाजनि दैदेनगिरि गारजेनफोर बिथांमोनखौ लानानै, फोरोंगिरिफोरखौ लानानै आरो एबसुनि गासैबो दैदेनगिरिजों ज' बिजनी दखरा एबसु, सुबाइजार दालाइ एबसु, चिरां जिल्ला एबसु जयैनो दिनैनि बे हाबाफारियाव जों बाहागो लानाय जादों। बे हाबाफारिखौ लानायनि थांखिया बेनो जे आथिखालाव जोंनि बर' गामिफोराव बा जोंनि समाजफोराव बा जोंनि फरायसालिफोराव दिनै जोंनि जिबायदि समाज दैदेननायनि जि थासारि, सोलोंथाइनि जि थासारि, फरायसालिनि जि मोनसे थासारि बा जिबायदि आब्रुथि जानांगौमोन बेबायदि परिबेसखौ जों नुनो मोनाखै। गोबां ओनसोलाव, गोबां फरायसालिफ्राव दिनैहाय गोबां समाजाव मा जाबाय थादों, समाजनि बिर'धि जिखुनाखि हाबा हुखाफोर, जेरै उन्दै उन्दै गथ'फ्रानो फरायसालियाव फैनो नागारै बा फरायसालियाव फैनाय समावबो फेग्रा बेसाद बायदि रोखोमनि ड्राग्स जानाय, जौ लोंनाय, बिरि सिगारेट सोबनाय, थांखु जानाय बा बायदि रोखोमनि बाइक सालायथिंलाबायनाय, जायनाखि आखल आखुफोरा बा हाबा हुखाफ्रा सासे फरायसानि सोलोंथाइ लानायाव, आखल आखु दानायाव, जिउ दानायाव जेबो गोनांथि गैया बा जोंनि समाजखौ थिग खालामनायाव बेबायदि थासारिया जेबो खामानि होआ, बेबायदि दिनै परिबेसा दिनै सोलिबाय थादों। दा बेनिखायनो सुबाइजार ओनसोलाव दिनै ज' खौसे जानानै एन्टि समाजनि जिनाखि हाबा हुखाफोर बिनि बिर'धि दिनैहाय ज' जानानै मोनसे सांग्रांथि रेलि लानाय जादों। आरो बे रेलिनि गेजेरजों गारजेनफ्रा, फरायसाफ्रा आरो फोरोंगिरिफ्रा दायथ' लादों जे जों दिनैनिफ्राय बेबायदि गाज्रि हाबा हुखाखौ जों मावला आरो बेवहाय सोरबाया मावनो खाबु लायोब्लाबो बेखौ जोङो खाबु होनाय जानाय नंला। जोङो समाज हिसाबै लांनांगौनि थाखाय, फरायसाफ्रा फरायनायनि खामानिखौ लांनांगौनि थाखाय, फरायसालिया फरायसालि हिसाबै आब्रुथिजों सोलिनांगौनि थाखाय बे मोनसे गोग्गो थासारिखौ जोङो दिनैनिफ्रायनो दानायनि जि हाबाफारि बा सिन्थाधारा बेखौ आखायाव लाबाय होननानै बिथांमोना नैबे रेलिनि गेजेरजों रायजो राजानो बा सुबुं समाजाव दिनै फोरमायथिनो थाखाय रेलिखौ लानाय जादों। आरो एन्टि जिनाखि ससियेल जि एलिमेन्ट बा एक्टिभिटि बेफोरनि सायाव बिथांमोना आवाज होगोन। आरो गोबां फरायसाफ्रा मिथिस्लाबै दिनै जोंनि समाजाव बारहावाया सोलिबाय थादों। जेरैहाय नै दा फुजा फैबाय बोथोर, फुजाजों लोगोसे गोबां जायगायाव फुजा होनानै फुजानि मुङाव सप्तासे 10 दिन 15 दिन दिनै मेला फाथियो। दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट बुंदों जे जायखिजाया धोरोम, जायखिजाया हारि, जायखिजाया समाजा फुजा फाथिनायाव जोंहा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। बरन्स जोंबो फुजा होननायखौ जों बुजिगौ, इसोरखौ जोंबो सिबियो। बै समाजनि, बै ओनसोलनि फुजा फाथिनायाव, फुजा सिबिनायाव एबसुआबो मदद होगोन, जोंबो बाहागो लागोन। नाथाय फुजानि नाम लानानै
बे जायगाफोराव गोथार जि सिबिनाय हाबाफारियाव जे जौ जुवानि आड्डा जानाय लोंनायनि आड्डा बायदिसिना फरायसाफोरनि जि गाज्रि आखल आखु सोलोंनायनि जि आड्डा बेबायदि सोलिनायखौ जोङो 15 बोसोर 20 बोसोर जों नुबोबाय। बिनिखायनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों जे कुनु ओनसोलाव कुनु जायगायाव जाहाथे फुजानि मुङाव बेबायदि गाज्रि थासारिजों गफबनाय मेलाया सोलिया। बेनि थाखाय दिनै बे रेलिनि गेजेरजोंबो स्ल'गान होगोन आरो फरायसाफ्रा जोंनि गार्जेनफ्रा जोंनि समाजा दिनै लुबैदों अन्तत जोङो फुजाजों लोगोसे मेला खुंनायनि जि मोनसे सिन्ताधारा बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा दिनैनिफ्राय नागारनांगौ जाहाथे जोङो समाजखौ गोग्गो मोनसे लामाजों लांनो हायो। मोनसे मा होनदों गठन मुलुग मोनसे सोरजिलु सिन्ताधाराजों जोङो लांनो हायो। बिनि फारसे खामानि मावनो थाखाय दिनैनि रेलिजों समाजखौ सांग्रांथि होनाय जादों। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना, गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन। दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन। नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, सिखिरि दख'ना, आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन। अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।